मबाइलानो बिजि आयु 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 रायलायनो टाइमखौनो गैला मबाइल सिङावनो हाबदो नोंसोर मिथिबाय मबाइल सिङावनो हाबदो मालाय इउटुब गोदान खुलिसोदो मानसिफ्रा नै माला ओंखाम ओंख्रि संनायनो मायबा मायबि ब्लग बानायसोदो बेखौनो नायबाय थादों आङो माथो जोंना बर' सिख्लाफ्रा बिराद ओंखाम ओंख्रि संनो रोंथारोलाय इउटुबासो रोङो मोगथाङावबा संनानै जायोना जाहोया बायोना मायो सोर नुदों संना जाहोया जानो इउटुबाव संबाय जेब्ला मोगथाङावबो संखागोनखा नोंनाबादि आरो दुमफाव मा होनगोन नोंखौबो आरो बेलाय बेहालाय मा नायनानै मिनिस्लुबाय थादों आंखौना अमा राजाया दिनै आंखौ लाभ इउ होनलायदों मिस इउ होनलायदों बेखौनो नायनानै मिनिस्लुदों आं नै बेना लाभ इउ मिस इउ होनबानो लोगो लोगो गलिफिनखायो गोसानो ममनिसो बेनाबाथाय दा एसे टाइम मोननायावनो दा बुरखाय जानानै मिनिनानै लाखादो उनावथ' गाबखानांगोन गाबबायानो थाखानायखा ओरैनोबा रलानो इना अमा राजानि थाखाय आं गाबा माथो मालाथो गाबनाय दे आं गाबानो बेनाबाथाय माबा मिनिबायसो आखला सैमानो लाजिया सिदा जानो रोङा होननाय बिदिनो आं अमा राजानि थाखाय गाबा आङो अमा राजा फन हराबाथाय आंबो हरा होननानै उनाव अमा राजा जाबाय थायो नोंखौ मा होनबावना दोन नोंनि खोथाखौ खोनासङा आङो नोंनि खोथाखौ फारसे पकेट फारसे सोनानै दोन नोङो मिथिबाय सुमस्रि जाबाय बहाबा थांनो प्लान बानायदो दे आं हाथारला न' सिङावनो थायै आंना अबेबा दैमा खाथिफोराव थांनो लुबैदों आं गुसु दुगैहैनोबो लुबैदों बेनिफ्राय गोजोनाबो थाबाय थानो लुबैदों आं गरमजोंनो मालाय बड'लेण्डफोरनियासो माबा भैरबखुन्दनो माबा सरलपारानो माबा दारागावनो मा नुफेरलायबो लाङाखैहाय थांलायलायनो लुगैयो अबेबा गोजानबो जाहैबाय बड'लेण्डनिबासोमोन बे बड'लेण्डआव थांनानै दुगैहैनो हागौमोन दा बड'लेण्डनिबो नङा जाहैबाय नालाय थांनो होनबाबो मोनला खाथि खालाफोरनि सिमेन्ट दैमायावनो थांनोसैथ' जोंहा ओंखायनो बड'लेण्डनि सिख्ला सासे लोगो बनायना लानांसिगोनहाय आंना फेसबुकआव दङ सानैसो बिसोरखौ कन्टेक्ट खालामनांसिगोन र' बड'लेण्डआव आलासि जाहैनो मिथिया नोंसोर मा खालाम आंबो थांनो लुगैदों दैफोराव गोजोंलाबायना थाहैनो लुगैदों आङो हाला गरमखौ प्लानिं बानायबाबो फ्लपसो जायो बेनिखायनो गाबोन थांगोन समफोर थांगोन होनबाय थाला मिथिबाय लोगो ओंखारनोसैथ' गाबोननो थांथारनोसै सिमेन्ट दैमायाव ना मा बुङो लोगोफोर सानैसो लानानै अमा राजाखौ लिंगोन दे अमा राजायाबो सोरखौबा लिंथोंसै बेहा अमा राजाल' आयौ रोंला बेखौबो नोंथां जेबो नङा आंबो नार्जि बुदांखौ लिंहरगोन नोंस्रा जरा ओमफ्राय आं बेजरा मा नोंसोरनि थाम्फै होग्रा नामा आङो आरो सानैसो लोगो लाबावगोनहाय मानो बेजरा जानांगौ जाखो सोरबा सिख्लाफोर लांबावगोन ना सानैसो लोगो लाबावनोसै बेनिफ्राय थांनोसै गाबोन थांगोन दे नङाबा जोंना फ्लप जालायगोन मनालियाव थांनो गवायाव थांनो सिमलायाव थांनो शिलंआव थांनो होननायफ्रा मिथिबाय बेफोराव थांनायाथ' गोजाननि बाथ्रासै खाथि खालायावनो थांनोसै थुदो नङाबा बेयाव थांनायाबो फ्लप जालायगोन जोंनिया जेब्लाबो प्लानिङानो फ्लप आरो लकडाउनबो जाना होखाबाय लकडाउननिसो बाहाना लकडाउन गैयाबाबो प्लानिङानो मोनसेबो जाफुंखाया माथो जोंनालाय बेहाय होमबालाय फनफोरा खालामखादोसो दानो नङाबा बेबो जानाय नङा आं अमा राजाखौ फन खालामनो दे बे अमा राजा थासान्दियाव जेबो सिदा खालामनाङा नों दासो देलाय मिथिबाय नोंनि थाखाय अख्रांनि अखाफोर अख्रांनि हाथरफोरखौ थुख्लायजोबनानै नोंनि खर'आव आं बिबारफोर बायदि साजायनानै दोनगोन जाहाथे नोंनि मोखां अराय जोंना थाबाय थायो मिथिबाय दासो देलाय खुगायाल' सिखा रुवाफोर बायदि गोबौ जाबा जानाय नङा खामानियाबो गोख्रों जानांगोन मिथिबाय बे अमा राजानि थाखाय बाय हातखा खेलसोलै बेफोरो जायखिजाया नोंल' खुसि थानांगौ आरोना आं बेखौनो लुबैयो सोरनि फन फैदों अमा राजा माथो फन गाबगासिनो आइ फन हरदों दे नों सिरि थाथ' दे आं रिसिभ खालामगोरनि हेलौ अमा राजा बहा दङ नोङो आं गामियावसो दङ गामिनि रायजोफ्रा खामानि मावदों बेयाव खामानि मावफानो फैदों आं गाबोन फ्रि जागोन ना नोङो गाबोन फ्रिथ' नङामोन मानोमोन दैमायाव थांगौमोन आरो ना पिकनिकफोर बायदि फिसा पिकनिक जानो होननानै बिनिखायनो लोगो लादोंमोन आरो जों थांगोन दुमफाव थांगोन हाफां थांगोन आरो नार्जि बुदांमोनखौबो लिंनोसै ओमफ्राय सोरबा लोगोफोर दंदेरोबा लिंना लाबोबानो जाबाय थांगोन बयनोबो खोन्थाबानो जाबाय मिथिबाय दे होमबा दायो आं एसे बिजि रायजोनि खामानि मावगासिनो दङ आङो दा फन हरगोन आं सोरमोन माथो नोंसा आइनि फनसो होननानै बुंदोंमोन अमा राजा आइनि सानफ्लांदोंलै आङो लोगोनि नामखौनो माबा सेभ खालामनानै दोनदों नालाय ओंखायनो बिमानि बायदि मोनलाय लांदों आं नङा लोगोसो माबा गाबोन सिमेन्ट दैमायाव थांनो थांफानो नामा नोंबो जोंजों माने एसे पिकनिक बायदि जागोन आरो बयबो थांनो ओंखारदों गरमबो जाहैबाय दैमाफोराव एसे गुसु बारहावा लानि ना मा बुङो नोंलाय दावसो देलाय थाङो ना नों लिंबाय जेब्ला आं बारायथो माना खालामनो हानो थांगोन दे हयना होमबा दे साफ्रा लोंदो गुसु जासिगोन
खामानि मावबाय थादों नोंहा दोनथ'नोसै अमा राजाया खामानि मावलाय थादों मा खामानि मावदों बेलाय माबाहाय रायजोनि खामानिनो हाबा रायजोनि खामानि मावलाय थादों अमा राजाया सिस्लाबजोबगौ मेगथ' दंबावो सब समाव अमा राजाखौ मानैसो गाज्रि सानोंलाय नङाहाय मा मालाय बेसोरा खामानि मावदों रायजोनि रायजोफोर सिमेन्ट दैमायावनो थांसै उनावहाय जोंहा बड'लेण्डआव बेरायनो थांगोन ना एबार लकडाउन जोबबानो बड'लेण्डआव खारखागोन दे जोंहा माबा दैमाफोर नायनो भैरबखुन्द सरलपारा दारागाव मायबा मायबि दंबावो ना बेफोरखौ नायलाबायना फैनोसै ना मा बुङो आंबो फेसबुकआव सिख्लाफोरखौ खबर लानोसै र' सोरखौबा अमा राजाखौ बुंनो हाया अमा राजानो मेल्ला सिनाखि थानो हागौ ना बेथ' मेल्ला सिख्लाफोरजों सिनाखि दङ बेखौनो बुं जाबायसै बोथोरफोरल' मोजां जानो थांगोन जोंहा बड'लेण्डआव ब्लग बानायगोन ना इउटुबाव हेगारगोन जोंहाबो ब्लग बानायनानै मालायफ्रा जि इउटुबाव हेगारसै माथो इउटुबखौनो खुलिनोसै दे जा साथामबो मोनसे इउटुब चेनेल ना मालाय बयबो इउटुबल'सो माथो आयै जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम जोंनि लिंकआव थांनानै नायदां माबादां होननानै जि माबा फैबाय थायो लिंहरबाय थासै मानसिफ्रा मेगनानो जायगा जाला बबे मोनसे डान्स कभार संखौ नायनो बबे मोनसे इउटुब चेनेलखौ नायनो नायख'नोनो हाख'वा जालायलायो आंना आयै बेनिबो इउटुब लिंक बेनिबो इउटुब लिंक जेव जाफैजोबनो थायो मेसेन्जारावबो वाट्सएपआवबो एकदम माबा मोनसेखौ नायनो जालायलायो आंथ' ओंखायनो जोंहाबो इउटुब चेनेल खुलिनोसै मिथिबाय मालायखौ नुनाय लेखानो नों मालायखौ नुनानै इउटुब चेनेल खुलिनो होनबा जागोन आरो आंबो इउटुब चेनेल खुलिनो लुगैसोदों आं मिथिबाय ना होनदों अमा राजानि दुनियानिफ्रायनो नोङो सिखारबोनो रोङा आरो नों इउटुब चेनेल खुलिगोन जाया नोंजों लाजाया नोंखौ जियानो जादोंला गाबोनबो स्टार्ट खालामगोन गाबोन सिमेन्ट दैमायाव पिकनिक जानो थांबाथाय बेनिफ्रायनो फार्स्ट ब्लगखौ बानायगोन जोंहा ना जागोन दे